भुटाननि माने डिजेलनि दामा जाहैबाय 90 तो ओमफ्रायो पेट्रलनि दामा जाबाय 81.95 तो माने दैथुननि आंनि गोदान मोनसे दिनै ब्लगाव लोगोफोरखौ बरायनाय जाबाय आं दिनै फार्स्ट टाइम बेसेबा गोबावनि उनाव दिनै भुटानाव फैदों 3 बोसोर जाबायमोन ना 3 बोसोर जाखाबायमोन माने जाथारनोसैमोन आरोना लकडाउन जाथारनोसैमोन बे टाइमाव फैनायानो दा जों भुटानाव सफैबाय स्टिं लोंदोंनो एसे एनार्जि ड्रिंक दिनै फार्स्ट दिनै फैदों आरोना जों दिनै दसे बेरायलांसै नै जों दिनै मा होनो भुटानाव हाबनोबा बन्धु आं मोनसे खोथा बुंना होनोसै भुटानाव हाबनोब्ला माने एसे गोरा काट ट्रां बिदि गोरा काटखौ माने भटार आइ कार्डखौ आरोना लेमिनेसन खालामनायखौ नङा गोरा काटखौ लाना फै ओमफ्राय बिनि उनाव भुटाननिफ्राय नैबे काटखौ मोनगोन आरोना अब्लासो माने एन्ट्रि जानो हागोन भुटाननि सिङावहाय तो बिनि उनावहाय नोंसोरो माने भटार आइ कार्ड लाबोआबा माने हाबनो मोननाय नङा आरोना भटार आइ कार्डआ आर्जेन्टार खिन्थु लेमिनेसन नङा प्लास्टिक होनाया नङा बिदि स्मार्ट कार्ड ना तो नोंथांमोना फैनो हागोन ओमफ्राय बिनि उनावहाय माथो बुंबावनो जोङो माने भुटानाव फार्स्ट टाइम दिनै हाबबाय जा बन्धु देख्रेब दैथुन तो आरो जोंहा लोगोफोर दंबावो औ बन्धु देख्रेबा गारिखौ सालायगासिनो आरोना नै नैबेयावनो न' मोनहैनाय नङा माने जों न' मोननाय नङानो तो लोगोफोर जोङो माने नैबे स्मार्ट कार्डखौ माने भुटाननि नालाय होलांफिननोसै ओमफ्राय जोंनि माने बै भटार आइ कार्डखौ लांफिननांसिगोन आरोना तो बेखौ होलांफिनाबा जों थांनो हानाय नङा तो जोङो माने होलांसै आरोना तो जोंहा गामिनि सेंग्राफोरखौ लोगो मोनदों फंबायमोनखौ वाव आरो ओरैबो दंबावो नै गासिबो वा नै मा मोखां नुवालै नोंसोरखौबो तो जा देख्रेबनि दैथुननि ब्लगाव माने जों जा नैबे फंबायमोनखौ लोगो मोनबाय जों बेखौ होनानै जोंनि कार्डफोरखौ लांफिननांसिगोन भुटानाव एन्ट्रि जाबाय आरो नै जाहा सासे आटापे दोङो नै आटापे गामिनि गोजा तो देख्रेबा माने जोंनि जितु स्मार्ट कार्ड जोंनो भुटाननि हरदोंमोन तो जों भटार आइ कार्डजों सोलायनानै माने जोंनि भटार आइ कार्डखौ लांफिनसिगोन आरोना बेखौ ना भटारखौ लांनांगौ नङाबा गैला जों बारनो मोननाय नङा भुटाननिफ्राय भुटान का दालि भात नै भटार आइ कार्डखौ लाबाय जा मिल गया नै जा सोलायगासिनो दैथुनना जा देख्रेब बन्धुआ बन्धु एसे बुंदो हाबनोबा बिराद गोरा प्रसेसा बहुत लं तो जों माने थाव सोनो माने डिपु हाबबाय दे भुटाननि डिपु बियो तो भुटाननि डिपुआव एन्ट्रि माने थावखौ बेसेनो सोगोन बन्धु बारा नङा 1500निल' 1500नि थाव सोनोसै आरो नायलाय दामा गोबां दाम नङा प्रति लिटार 74 डिजेला 90 बावसोलै ओमफ्रायो पेट्रला 81.95 लसो वाव बरिया दे डिजेलासो बाराबाव भुटानाव जोङो भुटान माने डिपुआव दङ आरोना दायो भैरब कुन्ड सामजुद माबा मोनसे नाम होबायलै बेयाव भैरब कुन्ड डिपुखौहाय तो जोङो दायो भुटान डिपुआव दङ आरोना तो दोस्त थोड़ा बता दीजिए भुटाननि माने डिजेलनि दामा जाहैबाय 90 तो ओमफ्रायो पेट्रलनि दामा जाबाय 81.95 तो माने दैथुननि बा देख्रेबनि आं ब्लगाव दिनै फैबाय तो नोंथांमोना आंहाबो चेनेल दङ गोमसार दैमारि ब्लग नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो तो जोङो
भुटाननिफ्राय आउट जासिगोन आरोना नै गेट मोनफैफिनबाय भुटाननिफ्राय थ' भुटान हारि भुटान कान्ट्रिनि बे गारि आरोना नै नाम्बार प्लेटआ गोजालाय मालाय थ' जोङो नै ओंखारबाय भुटाननिफ्राय आरो भुटान सिख्लाफोरखौ एसे नायदो भुटान पुलिसनि सिख्लाफोर बिसोर बिराद समायना समायना थ' नै भुटान गारिया गावसिनि कान्ट्रियाव एन्ट्रि जानो फैफिनबावबाय आरोना थ' जोङो गाव गावनि इन्डिया फारसे जों थांनो ओंखारबाय ना मा देखा बन्दु इन्डिया आं दिनै माने मा बुंबावनो जोबोद जोबोद मोजां मोनबाय बे जाबाय इनार्जि ड्रिंक स्टिं भुटाननि थ' इन्डिया गेट मोननोसै जोंनि जा देख्रेबनि ब्लगाव आं गोमसार दैमारियाबो फैबाय दै दिनै थ' जा बन्दुखा नालाय गोदोनिफ्रायनो लोगो आउट टाइम होनांसिगोन जों बेयाव 29 मोनदां नै 39 ना 29 मोनलै एसे थ' जोङो भुटाननिफ्राय फैनानै जा देख्रेब बन्दुजों लोगोफोर दङ दायो माने जोङो एसे माने मा भैरबकुन्द'आव बेरायलांसै आरोना थ' भैरबकुन्द'नि ब्रिजफोरखौबो एसे लोगोसे दोनथिनोसै नामा देख्रेब बन्दु आंना दोनफै बर'सो इउटुब दोनफै बर' बावदों आं दोनफै बर'नि माने चेनेल आं बावना दंमोन ना बाखि जाक ताक फुटेजफोरखौ दाननांला दोनफै बर' माने आं बुंफ्लांदों आं जिखौ मिथियो थ' आंनियाबो गोमसार दैमारि ब्लग दा इउटुब चेनेला सिख्लाफोर आरो आंनि चेनेलखौबो नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय ना थ' नै ब्रिजखौ कालार फोनजोब्बाय बरिया जाबाय वाव जा बन्दु दोनफै बर'आ नै दा गारि सालायगासिनो चेनेला थ' नै मैगं गारि फैदों अरुणाचलथिंनिफ्राय थ' नै बेयाव सेंग्राफोर एसे गाजोला माथा गरमफ्रा एसे गसंबाय थादों जिरायबाय थादों जौ लोंग्राफ्रा नै औ थ' जोंबो एसे एन्ट्रि जालायबाय अरुणाचलाव दै आसामनिफ्राय भुटाननिफ्राय अरुणाचल हाबबाय वाव अरुणाचलिंआव फैलायबाय जों द्राय दे टुडे दिनै